জিলেলে ও জিলেলে যাব লাগিব মই অৰুণাচললে। कौन है मेरे एलबी में? प्लीज सपोर्ट करो दोस्त लोग, प्लीज सब्सक्राइब करो। प्लीज प्लीज सपोर्ट करो, सपोर्ट लगाओ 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 कमेंट। पटापटी कमेंट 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 कमेंट। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। प्लीज सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। कम बैक माय लाइव स्ट्रीम। प्लीज कम बैक। लाइला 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 ना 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 ना।
गोसो थोआ सानदोंमोन आं गोसो थोफ्लांबाय। जोंहा एके बड' ब्लग सफैनो हादों। आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। लाइकनो थेंक इउ ब्र' लाइक होनायनि थाखाय। जोंहा बल्टु ब्लग सफैनो हादों। आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम। नोंबो होदों ओमफ्राय एडि 1K आबो होदों माथो हो अह नंगौ नामा? दे होथोंसै। जोंहा बल्टु ब्लगआ बुंदों बोरै जाखो हो मोजां दे बेबायदिनोसै मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो। जोंहा बल्टु ब्लगआ बुंबावदों लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। मा जाखो? कौन है दोस्त लोग प्लीज सपोर्ट करो। सपोर्ट तो सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। कमेंट कीजिए कौन है मेरे एलबी में। प्लीज सपोर्ट करो। जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों बोरै जाखो। एके बड' ब्लगआ बुंबावदों सानै सानै जाबाय होनबा। जोंहा बल्टु ब्लगआ बुंदों मारै सानै होखो गाइसनो अह एडिया सोर जाखो? एके बड' ब्लगआ बुंदों थै दाना गाइस सानै होखाबाय सयथिबो। बै सासेया सोर? बै सासेया सोरनो जानो सोर जाखो बेयो एडिया? जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों नोंखौ कर्म होनदों। मा कर्म होनदों?
एखे बड' ब्लगआ बुंदों बियार नोंनि नामखौ एखे बड' ब्लगआ हा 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 होनगुलायनाय मिनिहरबाय आरो बल्टु ब्लगआ बुंदों एडि 10K होनदों। अह नंगौ नामा? जोंहा एखे बड' ब्लगआ बुंदों नोंखौ कर्म होनदों। आं बुजियासै माने मा होनखो? मेरे बाहों में ऐसे आहों में जोंहा एखे बड' ब्लगआ बुंदों मा ओंख्रि? अह जोंना दालिसोलै ब्र' दालिजों ओमफ्राय बानलु बाथोन ओंख्रियानो गैया। ओंख्रियानो गैथारा जोंना दालि आलु बेनोसै आरो बेनिफ्राय जेबो गैला। मैगं फोदोंमोन मैगङाबो रज'वाखैनो लाफाया बारियाव जेबो मैगं गैखाया। लाफा फोदोंमोन लाइ फोदोंमोन गैया बेबो रज'वासैनो दोंफा दोंनैल' दङ। सेस आसा काने तुम मेरी जानों ने कमेन्ट खालामदो दे कमेन्ट सापर्ट टु सापर्ट कमेन्ट लगातार कमेंट करो दोस्त लोग सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। कौन है मेरी एलबी में कमेंट कीजिए प्लीज़। जोंहा हलि मलि बड' सौफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम। नंगौ नामा साल्टे ओरैसै औ नंगौ लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे हलि मलि फिसानो जोंहा बल्टु ब्लग सौफैनो बल्टु ब्लग बुंदों हेलौ गाइस कमेन्ट प्लिजनो औ कमेन्ट खालाम गाइसमोन। जोंहा हलि मलिया बुंदों साल्थे मा ओंख्रि जाखोरा? जोंहा दालि बानलु बाथोनसोलै नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो हलि मलि साल्थे खबर सबरा बोरै? जोंहा बल्टु ब्लगआ बुंदों मा ओंख्रि जाखो हो रा ब्र'नो जोंहा दालिजों बानलु बाथोनसोलै ओंख्रि गैया। नोंस्रालाय मा ओंख्रि जानानै फैखो? खोन्थाहरदो दे एसे स्रायनो। कमेन्ट सोर दङ कमेन्ट खालामदो दे गावसिला हरजोबदो। लगातार कमेंट करो फटाफटी कमेंट करो दोस्त लोग फटाफटी सब्सक्राइब करो दोस्त लोग जो है मेरे एलबी में। दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो जाथि खुरमा बाय बाहागि। दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो जाथि खुरमा बाय बाहागि।
दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो। जोंहा हलिमुलिया बुंदों नों जानो लुगैगोनलै सालथे ओरैसै बेदर नामा? सालथे बेदरसो जाखागोन बे ओंखायनो लुगैगुलायगोन। जोंहा बल्टु ब्लगआ बुंदों हेलौ आदै हलि माबोरै खबर? हलिमुलि नोंनि खबरखौ सोंदों जोंना बल्टु सालथेया। जोंहा हलिमुलि बड'आ बुंदों मोजां आदै बल्टु मोजां जाखागोन मानो मोजां जाया जानो। जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों जेनो माबोरै फोरमायगोन नोंनि अननायनि रादाय बे आंनि लाइजामा फोरमायहरबाय आं नोंनिनो गुमुरखौ। जोंहा एके बड' ब्लगआ मा खालामदों खर्म? नै जिरायनानै लागायगासिनो आं एलबि थांखु स्राय जाखांनानै होलायलायबाय एलबि सालथे। जोंहा एके बड' ब्लगआ हा मिनिहरबाय आरो ओरैबायदि सालाय गोजा जा देखायगुलायनानै। जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों गारमाया हिटथ' ओरैसै मैसो गारांनि गारमाखौनो हिट होनगुलायबावबाय होनबा नोङो सालथे जायालै। जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों मा गान मोनलाय नों खनग्राया ओरैसै गानखौल' सोंखायो नामा जोंना सालथेया। जोंहा बल्टु ब्लगआ बुंदों र' दे 5 मिनिट गाइस। नंगौ नामा दे। ओइ सना थ'दोना आंनि साइकेलजों लानानै थांगोन आं नोंखौ जोंनि गहपुराव। सट्टू सनम तेरे मेरे प्यार के अंग्रेजी। दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो जाथि खुरमा बाय बाहागि। दानि जुगाव नांलायला हाबा खालामनो।
औ कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों हिटनो थेंक इउ ब्र गानखौ मोजां मोननायनि थाखाय जोंहा एके बड' ब्लगआ बुंबावदों गाननो थेंक इउ ब्र थेंक इउ जोंहा डिबि दैमालु ब्लग सौफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय हेलौ आदानो थेंक इउ कमेन्ट खालामदो दे डिबि दैमालु ब्लग लाइक होआखैबा लाइक होदो दे फंबाय कमेन्ट खालामदो दे कमेन्ट ना ना ला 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 कमेन्ट खालामदो दे कमेन्ट फाटाफाटि कमेन्ट खालामदो एसेसो इन्जय लानोसै कौन है मेरे एलबी में प्लीज सपोर्ट करो दोस्त लोग सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग कौन है मेरे एलबी में सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए कमेंट मा जाबावगोन दाना मा जाबावगोन दाना बुंनो साननायनि खोथाखौ जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों माला 1K नि मोखां नुबावगोन जाखो नुसिगोन माथो ब्र बारा गैखाला माथो नोंना सौहैसिगोन गाबोननो सौहैबावगोनसो बे गाबोन दसे होबानो सौहैसिगोन बारा सिन्था खालामनांला नोंहा 1K नि मोखां नुसिगोन ब्र नोङो एके सालथे बारा गोबाव गैला नुखासिगोन सिन्था खालामनाङा जोखावला हगार होनलांखागोन बियो जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों आदैनो दे कमेन्ट खालामदोलाय एसे गाव सिला हरजोबदोलाय दसे लागाव फाटाफाटि कमेन्ट मा जाबावगोन दाना बुंनो साननानै माबोला थुनो मोनगोन नोंनि खाफालाव जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों होबाय थादो नोंबो नंगौ नामा जोंहा एके बड' ब्लगआ 20 मिनिटबानो जायो औ
जोंहा एखे बड' ब्लगआ बुंबावदों नोंनाबो 318 जाबाय ह नंगौ नामा मोजां ब्र' कच्चा बादाम आइए जो चाहिए ले लो कच्चा बादाम कमेंट कीजिए दोस्त लोग कमेंट बाय बाय होनहरदो दे साले एखे साले बाय बाय होनहरदो जोंहा एखे बड' ब्लगआ बुंदों लाल' बदिना आंहा लाल' बदिना आंहा जोंहा एखे बड' ब्लगआ बुंबावदों बाय एखे बड' ब्लगआ बुंबावदों बाय थेंक इउ बाय ट्रा